फेक्टरि गोदान खुलिलायबाय लोगोफोर जोंनिया नै काटिं अनलि काटिं हल जागोन बहाय जानुवारिहालागै अपेन जागोन बियो 30टा मेसिन बहायगोन आरो बहाय 30टा मेसिन होगोन ओमफ्राय मिस्ट्रि 3 जागोनदां बहायबो बरियाखा प्लेसआ ओरै बाथरुम रुमा बे सिङावनो जागोन नै बहायनो नायनो हागोन जायगाफ्रा बरियाखा ओरैजाय रुम साइड फारसे रुम जागोन साइड फारसे फाले काटिं जागोन आरो लाइननो जायगा प्लेसआ बिराद बरिया बाथरुम बैयो गामि एकदम बरिया दखानफ्राबो खाथियावनो दंखाजोबो ससे थांबानो मोनो दखाना जानुवारि मथा मथि जानुवारि 15-20 तारिखहालागै अपेन जानो हागौ मोजां जागोन ना जायाबायदि जायगाया प्लेटफर्मखा एकदम साइजआ ना मायदि जागोन बुस्थुआ जायगाफ्रा मोजां जागोन ना काटिं आरो बहाय काटिंल' जानायालाय आरो माथो आरोलाय जायगाफ्राबो बरिया ना प्लेसफ्रा खिग्राफ्रा एकदम बुंजाला बेफोरबायदि बाथरुम बानायनायखौ नायबाथ' आरो टाइल्सनि बहायजोबदों बाथरुमफ्रा बाथरुमखौबो नायनो हागोन देखायना फैना र' अनलि काटिं हलल' जागोन जोंनिया नैबे बाथरुम गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा 6टा दुगैग्रा गंथाम खोमा बरिया बानायदों नुवाखै एकदम टाइल्सनि बाथरुमफ्रा प्लेस एकदम बरियाखा बाथरुमफ्राबो जायगाफ्राबो सान्ति एकदम थान्दा जागोन जायगाया बहाय मथा मथि बहाय 30टा मेसिन सोबा 30 फेमिलि नांगोन 60 जन मानसि आरोना 30टा फेमिलि 30टा मेसिन नालाय 30 फेमिलि जागोन सोर सोर मावनो कन्टेक्ट खालामलायदो नायदो भिडिअफोरखौ नायनानै कन्टेक्ट खालामलायदो नङा होमब्ला लाइभ शेयारबो खालामना हो लोगोफोर गावसिजोबलाबायना होथार जायगायाथ' नायजाखाया बिराद बरिया प्लेसआ मोजां ना मोजाङानो होनदो नोंसोरसो मारै होनो सार बरिया जायगाया एकदम गामिया नै आरो दखानाथ' खाथियावनो थारना टेनसनानो गैया सोबबो मोनजोबखायो जुमाय थुमाय एकदम बेफोर नुवाखै गामिया बरिया कम्पानिया बेनो फेक्टरि थारमाने ब्रान्च सिस्टेमानो जागोन आरो काटिं अनलि काटिंल' जागोन हा बेयावबो जागोनथ' आरो बरिया जागोन जायगाया एकदम जायगाया खिन्थु टेनसन गैयाना बेरायनोबो हनै लामाफ्रा बेफोरो नालाय ओरै ससे थांनांगौ एकदम ससेल'थार दखाना बरियाखा